बरायना होनाय मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोन आफादगिरि बेबायदिनो सालायलांबाय थानो हागोन आरो आं आसा फारिदों दिनैनि हाबाफारियाबो मोजाङै मोजांनो जाफुंलांगोन। जोंहा गिबि हाबाफारिया फिरफिला बिरहोनाय जोंहा आफादगिरियाबो मोनफैखाबाय आरो बेनि उनाव आर'जनि हाबाफारि बेयावबो बयबो बाहागो बरायनो थाखाय आं गुरै खावलायहरबाय। मोजां नुथो दा निउसलाइबो मोजां नुगोनांगोन ना
बाथौ बाथौबान बासिजु सिरि सिरि बाथायगोन मुवा खंबा मोनसे बोराय राव खंबा नों आफा इसोर बाथौ अरायबो जुदि सैथोनि आफा इसोर बाथौ दहा आच्छा दिनै बैसागोनि गिबि से सान दिनै नैबे सानाव नैबे जोंनि दलफारा सेनं बाथौ आफादा दिनै बैसागो बोथोरनि बैसागो फोरबोखौ गाजा गोमजा नङाब्लाबो दिनै मोनसे आरज गाबनाय हाबाफारि लानानै दिनै खुंनो लादों बे समाव नुजाथिफैनो हानाय जोंनि दलफारा गामिनि गासै बाथौ सिबियारि जोंनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिनानावमोन लोगोसे दिनैनि बे आफा इसोर बोराइ बाथौ